शिवलिंग मोनदों ना दावराव जादोंमोन भाइरेल जादोंमोन बेयाव सोलिगासिनो दिनैनिफ्राय जागायबाय आरो जाय नोंथांमोना नायनो गोसो फैना नायफैनो हागोन। हेल' लोगोफोर नायलांबाय थादो दिनैनिफ्राय जागायबाय जोंनि रुप'हि बाक्सा रुप'हिनि मा होनो काति माइनाव खेराइ फोरबो फालिथाय जागायबाय दिनैनिफ्राय दिनै गिबि सान आरो दा माने गेट बेखेवनायाबो सोलिबाय दङ आलासि जिरायनाय न' गाहाय आलासि आदा दैमाला बेयाव गाहाय माने फावगिरि जाना दं आरो दिनैनिफ्राय फैनो हागोन नोंथांमोना बेनो जाबाय प्लेसआ रुप'हि बाजारनि एसे साइडआव हाइ स्कुलजों नांजाबनाय जाय जायगायाव मोनसे समाव शिवलिं मोनदों ना दावराव जादोंमोन भाइरेल जादोंमोन थिग बे जायगायावनो जों बे बाथौ फोरबो फुजाया बेयाव सोलिगासिनो दिनैनिफ्राय जागायबाय आरो जाय नोंथांमोना नायनो गोसो फैना नायफैनो हागोन। माने 10 दिननि थाखाय लानाय जादों बे हाबाफारिखौ मा नायदों नोंथांमोन मा ना बेयाव नाबो दं खुसियाबो दं नाबो दं खुसिया दंना